BKWACन बानजायनायाव लखिमपुर जिल्लानि बगिनदि पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय मधुकल्या एकाइटिक फार्म सियाजुलिनि बिथां बियाकुल गोस्वामी गावनि थाग्रा न'आवनो आथिखालनि गोनोखोआरि दारै ना फिसिनाय आरो ना फुवानखौ माबोरै आजायहोनाय जायो बेनिनो बर' कसारी अनसाय गाहायाव खुंथाय थांनाय मे दाननि 25 खालारनिफ्राय 28 मे खालारसिम गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय फैनाय गिबि सेथि ग्रुप गासै सा 30 सोद्रोमाफोरनो ट्रेनिं होनाय जायो आरो BKWACनिफ्राय मान बिलाइ होनाय जाबाय। अदेबानि जुन दाननि 2 खालारनिफ्राय 4 खालारसिम नैथि ग्रुप गासै सा 30 ना फिसिनाय ट्रेनिं होबाय थादों। बिथां बिकुल गोस्वामीया गावनि 30 बोसोर बे आयदायावनो नांथाबनानै गावनि रोंगौथि लाइमोनफोरनो बेकार जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय बे लामाजों आवगायदों होनदो आरो MSc आरो SKSCनि बिथांमोनाबो बिथांनि बे फारामाव ट्रेनिं लाखांलांबाय होननानै जोंनो बुंथिदो। बिदिनो सानब्रैनि नैथि ग्रुपनि ट्रेनिंआव आलासि महरै नुजाथिफैयो BKWACनि डिपुटि चेयारमेन सिरजेन बसुमतारी, मन्त्रि ना फख्रि आरो आरबान टाउन प्लेनिं कान्ट्रि BKWACनि मावफुं सोद्रोमा बिनोद बसुमतारी, मन्त्रि ट्राइबेल एफेयार्स BKWACनि जुनियर इन्जिनियार निजोरा स्वर्गियारि, OSD BKWACनि सुक्रेश्वर गयारि आरो UPBPOनि नेहाथारि सुशान्त मोसाहारि बिथांमोना नुजाथिफैयो। आरो दिनै बे हाबाफारियाव बर' कसारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनिनो जोंनि मानव गिदिर यम बिनोद बसुमतारी मानगोनां बिथाङा जोंजों बाहागो लाफैदोंमोन। अफिस स्टाफ फारियै शिबनि OSD सुक्रेश्वर गयारि मानगोनां बिथाङाबो दंफैयोमोन आरो अफिस स्टाफ दङ आरो बेबायदिनो सराइदेवनिफ्राय सा 3, धेमाजिनिफ्राय सा 7, बेनि उनाव नलबारिनिफ्राय सा 4, गलाघाटनिफ्राय बेबायदिनो सा 4, रङियानिफ्राय सा 2, दरंनिफ्राय सा 2 आरो लखिमपुरनिफ्राय सा 2 बे रोखोमनि गासै सा 30 आरो सानैसोआ फैगासिनो दङ। गारि लाना फैदो बिथांमोना मोनफैगासिनो दङ। दिनैनिफ्राय सानब्रैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव गासैबो मोजाङैनो बाहागो लागोन बेखौ आं आसा खालामो। क्लास खालि सोर थागोन बेयो? क्लास खालि थाथ'नायखौ जों माबा रायलायथ'वाखै।